खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 24 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय सुनिबार। दिनै खृष्टान धोरोमनि क्रिसमास फोरबो। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी नोगोरमायाव सासे बर' सुबुंनि न'आ सेवहांगार जादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय हेंग्राबारि ओनसोलनि शंकरदेव नोगोराव मनेस्वर नार्जारी मुंनि सासे बर' सुबुंनि नखराव गिथाव बाथाव गेस सिलिन्डारा ब्लास्ट जानानै सिलिंखार आरो सेवहांगार जादों। गिबियावनो बे अरा न'नि मन्दिराव लेम्प थानाय जायगायाव खामदोंमोन आरो लासै लासैनो न'आव थांनानै गेस सिलिन्डाराव खामनानै गेस सिलिन्डारा ब्लास्ट जानानै बे जाथाया जादों आरो बे जाथायाव गोबां लाख रांनि मुवा बेसाद आरो धोन सम्पथिफोरा सिलिंखार आरो थेर बेथेर जादों। बिहार रायजोनि सिङाव थानाय राजौरीनि गंसे इटा बानायग्रा फेक्टरियाव हरखाबै ब्लास्ट जानानै बायना गोलैसिननानै सा6 सुबुंफोरा अबथिरायै जिउ गोमादों आरो गोबां सुबुंफोरा गोमादों एबा थैनाय अनजिमानि सुबुङा बांसिन जाबावगोन। लोगोसे बे जाथायावनो सा20 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। गुजरात रायजोनि सासे सुबुङा आयेननि बेरेखायै US हादोरनि बर्डारखौ बारलांखुमानानै US आरो मेक्सिक' बर्डारनि वालखौ बारनो नागिरनाय समाव वाल सानिफ्राय हरखाबै गोलैनानै जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय ब्रिज कुमार यादव। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव 4 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। राजस्थान रायजोनि आजमेराव गंसे स्पिडआव खारबाय थानाय गारिया गंसे गुबुन गारिजों हरखाबै सौग्रावनानै जाब्रबथाय जानानै 4 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो माखासे सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। थैनायफोरनि मुङा जाबाय हावा सिंह, सन्दीप सिंह, शेर सिंह आरो सतबीर सिंह। स्टेट बैंक अफ इन्डियायाव सिखावनि उदखारि सोमजिदों। उत्तर प्रदेश रायजोनि कानपुरनि स्टेट बैंक अफ इन्डियायाव माखासे दुथां सिखावफोरा हाखर जावनानै बेंकनिफ्राय गासै 1 कोटि रां आरो 1 किल'ग्रामनिबो बांसिन सनाफोरखौ खावना लांखुमादों। दा बे जाथायनि सायाव उत्तर प्रदेश पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। मुम्बाइआव बेंकनि सासे बारग' मावथि आइजोआ गावनि FD बेंक एकाउन्टआ माखासे जेंनायाव गोलैनायनि जाहोनाव कमप्लेन खालामनो थाखाय वेबसाइटआव थांनानै नाम्बार सेयार खालामनायाव बिनि वाट्सएप नाम्बाराव माखासे दुथां सुबुंफोरा मोनसे लिंक हरनायाव बे आइजोआ बे लिंकखौ क्लिक खालामनायाव बे आइजोनि बेंक एकाउन्टनिफ्राय 9.5 लाख रांखौ लुथिदों। रां लुथिजानाय आइजोनि मुङा जाबाय पुष्पालता, 68 बोसोर बैसोनि। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।